गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजाबसिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। 15थि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2025खौ नयनमणि बर'नो गथायबाय होननानै मिथिना मोननाय जादों। बर'नि बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव गासै आसामनि गेजेरावनो बर' बिजोंनि फरायसाफोरनि गेजेराव बांसिन जौखोन्दो मोननो हानाय फरायसानो गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टआ बोसोरफ्रोमबो गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौ होबोबाय थादों। बे बारावबो बर' बिजोङाव फरायनानै बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव बांसिन जौखोन्दो मोननो हानाय तामुलपुर जिल्ला बानलुबारि गामिनि बिष्णु बर' आरो लपसि बर'नि फिसाज्ला तामुलपुर इउएन एकाडेमिनि फरायसा नयनमणि बर'नो 15थि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड 2025खौ गथायबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि दावहारु गारलाबाथा बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि आरो आफादगिरि बिबान रुजुनानै बर' हारिखौ बुहुमनि गेजेरावनो फोजौनाय, फोथांनाय आरो गोग्गो समाज दाफुंनायजों लोगोसेनो बर' हारिनि जौगाथायनि थाखाय गोख्रों खामानि मावनाय आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसेनो थाफानानै गोख्रों खामानि मावनाय, रमान हांखोनि सोमावसारनायाव गोख्रों बाहागो लाबोनायजों लोगोसे बर' हारिनि थाखाय गोबां बिहोमा होलांदों। बिथाङा दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि बेफोरबायदि सान्थौ आरो सानस्रि फोथांनानै लाखिनाय थांखिजों क'क्राझार जिल्लानि रामफरबिल ओनसोलनि सानथौगिरि सुबुंफोरा गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्ट दानानै समाजनि गेजेराव गोख्रों खामानि मावनायजों लोगोसेनो थांनाय 2010 मायथाइनिफ्रायनो सेबाया खुंनाय बर' बिजोंनि मेट्रिक आनजादाव बांसिन जौखोन्दो मोननो हानाय फरायसानो गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड होबोदों। बेबादिनो बे बारावबो मेट्रिक आनजादाव 93.50 जौखोन्दो मोननो हानाय बर' बिजोंनि फरायसा नयनमणि बर'खौ गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि सोद्रोमाफोरा न'आव फैनानै आर'नाइजों लोगोसे रांनि अनसुंथाइ बान्था होनानै बरायफैयो आरो मान बावो। गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि मासिगिरि राजेन्द्र मुसारि, लेङाइ मासिगिरि शम्भु कुमार बसुमतारी, एटर्नी जयन्ती दैमारि, क'क्राझार जिल्ला एबसुनि बुंथिगिरि मोगथां बसुमतारी, तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि, रामफलबिल दखरा एबसुनि आफादगिरि जाहार ब्रह्म, रामफलबिल दखरा एबसुनि गाहाय नेहाथारि मुसुखा बसुमतारी जयै नुजाथिनायाव नयनमणि बर'जों लोगोसेनो बिथांनि बिमा आरो बिफाखौ दुंब्रुदै बरायो आरो मान बावो होननानै खौरां मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि कृष्णा बसुमतारीया आसार बानायनानै जाफुंसार जानानै गावनि नखरखौ सुंथाबोनो हानाय सासे आइजो। बाक्सा जिल्लानि मानास हायुङारि हाग्रामानि साखाथियाव थानाय माजराबारि गामिनि कृष्णा बसुमतारीया बायदि रोखोमनि आसार बानायनानै गावनि नखरखौ सामलायबोनायजों लोगोसे सासे जाफुंसार आइजो महरै गावखौनो सासे बर'नि गेजेराव सिनायथि होनो हादों। कृष्णा बसुमतारीया बे आसारफोरखौ न'आवनो थाइजौ आसार, खान्थाल आसार, बानलु आसार, आमलाइ आसार, जलफि आसार, फान्थाव बिलाथि आसार, जामनि जेलि, मोदोमफुल जेलि, खोरदै आसार, आमलाइ बिदै, नारें जुम्ब्रा, नारें खमलानि बिदै, माइब्रा बिदै, अमा बेदरनि आसार बायदि रोखोमनि गुबुन गुबुन बिदै खालामबोदों। गुबैयै बिथाङा बे आसार बानायनायनि माखासे आदबफोरखौ 2010 मायथाइयावनो आरोंगिया NGOआ होनाय ट्रेनिंफोरनिफ्राय सोलोंना लादों होनना खौरां मोननाय जादों। थांनाय माखासे सान सिगां कच राजबंशी आरो आदिबासि हारिफोरा ST मोननांगौनि थाखाय आसामनि गुबुन गुबुन जायगायाव खुद्रिसारनाय हाबाफारि लादोंमोन आरो जोंनि BTC एबा BTRआवबो ST मोननांगौनि दाबि खालामदोंमोन। गुबैयै चिरां जिल्लानि सुन्दारियाव दुलाराय सावथाल फरायसा आफादाबो खुद्रिसारनाय हाबाफारि लादोंमोन। ST जानांगौनि दाबिजों दुलाराय सावथाल फरायसा आफादा आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि नेहाथारि आदित्य खाख्लारिनि मुसुखाबो सावदोंमोन। आसाम सोरखारा जुदि ST गनायथि होआबा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारनाया सोलिगोन आरो बर' सावथालनि गेजेराव दाङाबाजिबो सोमजिनो हागौ होनना दुलाराय सावथाल फरायसा आफादनि लोगो आफादगिरि दुर्गा सराइन बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों हुमखि होदोंमोन। गुबुन फारसे दायो मोनद' हारिनो ST खालामनायनि हेंथायै CC2A फैगौ 10 नभेम्बर खालि गुवाहाटियाव सुबुं थुबुरमा लागोन होनना खौरां मोननाय जादों। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो महरगिरि रुंसारि जुबिन गार्गनि थार बिजिरनायखौ मोननांगौनि थाखाय एन्टार्कटिकानिफ्राय कंकन काश्यपनि गोख्रों दाबि, जाय बिथाङा डिसनि क्रुइज लाइनआव खामानि मावो। बिथां कंकन काश्यपआ धेकियाजुलिनि थागिबि। मख'जाथावदि जुबिन गार्गनि थाखाय थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों जास्टिस फर जुबिन गार्गनि मोनसे पस्टआ डिजिटेल सोमावसारनायनि गेजेरजों 2 मिलियन जाहैबाय होननानै खौरां मोननाय जादों। मैया आसामनि केबिनेट मन्थ्रिफोरनि डिपार्टमेन्टफोरखौ एसे सोलाय सोल' जानायखौ नुनो मोननाय जादों। गोदान मन्थ्रि मोननाय चरण बर'नो वेलफेयार अफ बड'लेण्ड आरो ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टखौ होनाय जादों होननानै मिथिना मोननाय जादों।
खौरां मोननाय बादिब्ला मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मनि आखायाव थानाय वेलफेयार अफ बड'लेण्ड बिफानखौ मन्त्रि चरण बर'नो होदों होनना मिथिना मोन्दों। लोगोसे एमएलए चरण बर'नो वेलफेयार अफ बड'लेण्ड आरो ट्रेन्सपर्ट बिफाननि मन्त्रि मोननो हानायनि थाखाय गोजोननाय फोरमायदों बिपिएफ दलनि आइजो दैदेनगिरिफोरा। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।